गोजोन फुंबिलिनि साफ्रोमनिसिमबो बेवहाय जिरायनाय मानगोनां जोंनि सालबारि फरायसालिमानि गोरायुं सार आरो लोगोसे लोगो गोरायुं सार आरो साफ्रोमबो बिबुंगोरा सारमोन आरो हादान थुनलाइयारि आयदानि बिबानगिरि आरो सोद्रोमा सार बिथांमोनजों लोगोसे गुबुन गुबुन थुनलाइयारि आयदानिफ्राय नुजाथिफैनो हानाय सार नोंथांमोन आरो हाबाफारिखौ सामलायनाय मानगोनां आफादगिरि बे समाव आं दोंसे गावनो सुजुनाय खन्थाइ आवरायनो सानदों। बे खन्थाइनि मुङानो जाहैबाय नोंनि रावखौ खोनानानै। बेयो दोंसे रमान्टिक खन्थाइ जागोन। नोंनि रावखौ खोनानानै गां सुबाय बिरनो, नोंनि रैरुब महरखौ नायनो, नाथाय नुदियासै माथो सना नोंनि रैरुब महरखौ खनसेबो। दुखु थाबाय सना, हांमा थाबाय रजे, नोंखौ हास्थायनानै दुखु थाबाय। थेवबो थागोन जानानै दोंसे मेथाइ जिउनि, मोगथाङाव नों आंनि गोजान गोजान, सिमाङाव नों आंनि खाथि खाथि। बेसेबांबा मिजिं दंमोन आंहा, बेसेबांबा सिमां दंमोन आंहा। सानदोंमोन आं नोंखौनो सिमांनि रानि, नाथाय साननायफ्रा आंनि फैमाल जाजोब्बाय। एसेनोसै, गोजोन्थों।